दिनै जिहेतु धेमाजि जिल्लानि बे सानजारि नोगोराव बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, XBLT आरो जोंनि UBPO धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बेयाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथां जाय सुबुङानोखि रबीन्द्रनाथ ठाकुर आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांनि जिथु 5थि रुंसारि सान बेयाव खन्थाइ सान हिसाबै बेयाव खुंदों। बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखाय आं गिबियावनो बानजायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो बेजों लोगोसे आं आफा इसोरनाव बेखौनो आरज गाबदों जे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो टेगर बान्था मोनगिरि बर' थुनलाइनि सासे गागि थुनलाइगिरि, सासे राफोद लिरगिरि, सासे खन्थाइ बिजिरगिरि, थुनलाइ सावरायगिरि ब्रजेन्द्रनाथ कुमार ब्रह्मनि जिउआ जेरावखि थायाथों मानो जाहाथे बिथांखौ आलो गोजोनै लाखिथों बेखौनो आं आफा इसोरनाव आरज गाबबाय। थुनलाइ बिथिङाव मा मेसेज होगोन दानि जालांबोनाय थुनलाइगिरि जिहेतु जों थुनलाइया सोनारो गिबियाव बर'नि गुबुन गुबुन रावनि बादि बर' थुनलाइयाव खन्थाइयानो एसे बांसिन आरो रायथाइ दं। बिनि सायाव ब्रजेन्द्रनाथ कुमार ब्रह्म बिथाङा आं बुंगोन सासे राफोद थुनलाइ बिजिरगिरि बा सावरायगिरि बिथाङा आरो बे थुनलाइखौ लाखिनोब्ला जोंनि दानि इयुन जोलैया 1 नम्बरावनो जोंनि रावखौ अनसायनांगोन आरो गावनि बिजोंजों फरायनांगोन बर' खन्थाइखौ जुदि रैखाथि होनोबा। आरो दानि जिबिलाक प्रसासन दङ, सरकार दङ, गावखुंथायफोर दङ, बे नैबे जोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय खामानि मावनांगौ। जों बुंबोबाय थादों जुदि बर' बिजोंनि जुदि फरायसालिफोरानो थायाबा बर'नि जिथु राव हारिमु बे थानाय नङा आरो दिनैनि जिथु खन्थाइ सान खुंदों हयथ' बेबो जानाय नङा लास्टआव। बेनिखायनो दिनै बर' मिडियामनि जिथु अबस्था बेखौ मा राहाजों बोरैहाय जों मोजां पजिसनाव लाबोनो हायो बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिटिआरआनो जा, बिटिआरनि बायजोनि जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलानो जा आं खावलायदों माखासे डेभेलपमेन्टफोरखौ दोनथ'नानैब्लाबो बे बर' मिडियाम बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांनायनि सायाव खामानि मावनांगौ होननानै आं खावलायदों। माखासे बर' फरायसालिफ्राव जेनाखि फरायसाफ्रा खमायलांनाय जाहोनफोरखौ नुबाय थादों बा माखासे गोसारबाय थादों दा बेनि सायाव नोंथाङा मा खावलायगोन? बाथ्रायाथ' खोब सिरियास। गासैबो बाथ्राखौ सोरखारखौल' दुसिबाय थाबाबो जाया। मोनसे समाव सोरखारा नांगौ रोखोमै दरफ्रोमबो गामियाव बर' मिडियामखौ सोरखारि खालामना होदों स्कुलफोरखौ। खिन्थु फरायसाफोर खमायलांनायनि उनाव दा गोबां जायगायावनो फरायसालिफ्रा थैलाङो। नांगौ बादि LP स्कुल होदोंमोन नगाव जिल्लाफोर बादियाव, ME स्कुल होदोंमोन, हाई स्कुल होदोंमोन। दिनै बे जिल्लायाव नायनो थाङोबा बर' मिडियामनि फरायसालिफ्रा दंब्लाबो, बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रा दंब्लाबो बेयाव बर' मिडियामनि सासेबो फरायसाफोर गैया। बे जोंनि थाखाय साननो गोनां। आं ओंखायनो बुंदों जुदि जोंनि बिजोंखौ फोथांना लाखिनांगौबा, जोंनि राव हारिमुखौ गोसार होनांगौब्ला जोंनि गुदियावनो बर' मिडियामनि स्कुलफोरखौ जों नायनांगोन होननानै आं दहायनो बुंबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि जिबिलाक दैदेनगिरिफोर दङ, बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर, फोरोंगिरिफोर, गार्जेनफोर, फरायसाफोर जों जयैनो सावरायलायनानै मा आदबजों माबोरै लाखिबा जोंनि फरायसालिफोरखौ जों फोथांना लाखिनो हागोन जों बेखौ सिन्था खालामनो जाबाय होननानै आं बुंदों। जोङो सानजारि नोगोराव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला XBLT वेलफेयार ससाइटिनि गाहाय मावख'आव जोङो दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो बोखावजायै लखिमपुर जिल्ला XBLT वेलफेयार ससाइटिनि बानजायनायाव आरो गाहायै बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि हेफाजाबाव
दिनै जों बेहाय बाथि खन्थाइ सान रुंसारि गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बे थैनाय सानाव जोङो बेहाय सानस्रिनि हाबाफारि लानानै जों बेहाय खुंफुंनाय जादोंमोन। दा जोंहा दिनैनि हाबाफारि होनोब्ला जोंना गिबियावनो जों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव थानाय फिरफिला बिरहोनाय थिलियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ जोङो बिथांनि बे रुंसारि जानाय जिउमाखौ जोङो मान बावनानै जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ जोङो आद्रायै बिरहोयो। बेनि उनावनो जोङो बे गेदेमा रुंसारि बे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सावमुआव जोङो बिबार माला जोङो बावो। जोङो बावजेनगिरि हिसाबै जोङो हांख्रायना लाबोदोंमोन। जोङो एसबि बड' गेजेर फरायसालिनि बै समनि आजिरा मोननाय बारग' गाहाय फोरोंगिरि बाजेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जिहेतु सालानि बाथाबारि गामिनिमोन बिथाङाबो आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मजों बिथाङा समब्रा समब्रि लोगो मोनलायलायनायमोन। बे हिसाबै बिथाङा मोनबोनाय माखासे उन्दै समनि जिउ जारिमिनफोरखौ दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव बुंफुरनानै होयो। बेनि उनावनो जों बेहाय गेवलां मेल मोनसे लानाय जादोंमोन। दा बे गेवलां मेलखौ जोङो बेखेवनो थाखाय बेखेवगिरि महरै जोङो मोननो हादोंमोन जोंनिनो बर' कसारि अनसाय हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी सार। बिथाङाबो बिथांनि गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों बिथांनि मावलांनाय हाबाफारि जिउ सानस्रि बेफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिलांनानै दिनैनि बे मेलखौ बेखेवना होयो। बेनि उनाव जोङो गाहाय आलासि महरै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मनरन्जन बसुमतारी सारखौ जोङो मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो जोङो गोबां बुंथिगिरि महरै जोङो माहारियारि आफादफोरनि जोङो बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो मोननो हादोंमोन। जर'खायै जोङो बर' थुनलाइ आफादनि गुबुन सासे नेहाथारि सोरजिला औवारि आब'खौबो जोङो मोननो हादोंमोन। दा बे गेवलां मेलाव जोङो हांख्रायजानाय आलासि बिथांमोननि बिबुंथिनि गेजेर गेजेर जोङो बेवहाय जोङो जिहेतु थुनलाइ सान नालाय बे थुनलाइ सानाव जोङो उन्दै फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव जोङो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ सोरजिलांनाय सुजुलांनाय माखासे खन्थाइफोरखौ जोङो सुजुनो थाखाय बे मोनसे हाबाफारि आवरायलांनो थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। दा बेनि अनगायैबो जोङो ओनसोलनि जायगानि माखासे गागि आरो गोदान खन्थाइगिरि बिथांमोनखौ गावनि सुजुनाय खन्थाइ आवरायनो थाखाय जों दिनैनि बे हाबाफारियाव जोङो लानाय जादोंमोन। आरो जोंहा जोबथा हाबाफारि हिसाबै जोंहा दा 4:30 रिंगायाव जोंहा दिनै बे रुंसारि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि रुंसारि जिउनि आलो गोजोनखौ जोङो मिजिंथिनानै आर'ज गाबनानै जोङो आलारि बाथि सावनाय जोङो हाबाफारि गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो जोङो लानाय जादों। बेखिनियानो।